आच्छा नंगौ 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 बे एकदम बिराद माने ई-रिक्शाया क'क्राझार टाउनाव माने जिखिनि ट्राफिक माबा खालामगासिनो दङ बेखौ जों बयबो नुगासिनो दं बेखौ खमायनायनि थाखाय जों इतिमধ্যे बेबस्था लाबाय दिनैसो जोङो एसअपि मोनसे साबमिट खालामदों माने डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसननि खाथियाव जेराव आङो एडभान्स बुङाबाबो जागौमोन नामा थेवबो जिहेतु नोंथाङा सोंबाय आं होननोसै माने जोङो क'क्राझार टाउन गेजेराव ई-रिक्शा हाबनायखौ खमायनो नागिरदों ओरैबायदि जे क'क्राझार टाउनाव माने क'क्राझारनिल' ई-रिक्शा सोलिया एकदम हजोंहाय धुबुरी बिलासिपारा गसाइगाव ओजोंहाय तुलसिबिल बेफोरनिफ्राय फैनानै माने टाउनाव माने बिसोरो होंगो दोंगो खालामफैयो आरो बिसोर मा खालामो माने लेबारफोर फैयोथ' बिथिंनिफ्राय माने गारिया लेबार लाना फैनोसै लेबारा खामानि मावबाय थानोसै मिस्ट्रिफोर ओमफ्राय थांनाय समाव बेसोर थांगौमानि बेवहाय भारा मारिबाय थानोसै लास्टआव बे लेबारखौ लानानै थांसै बिदि खालामगासिनो दं जोंनि सर्सनिफ्राय जिखिनि जों मोनथिदों दा बे हिसाबै जोङो मोनसे टाउन कमिटि ओमफ्राय बिदिनो कम्पिटेन्ट अथ'रिटिफ्रा लाइन डिपार्टमेन्टफ्रा ज' सावरायलायनानै बे क'क्राझार टाउननि खाथि खालायावल' थानाय ई-रिक्शा आरो बेखौ जों इतिमধ্যे वार्कआउट खालामबाय क'क्राझार टाउन आरो बेनि एडजासेन्ट एरिया आप टु ओजोंहाय चन्द्रपारा होनदो ओजोंहाय सरायखला होनदो ओजोंहाय थिथागुरि होनदो खोलाहा खासिपारा होनदो बेफोरबायदि ओजोंहाय गेन्द्राबिल बेफोरबायदि एरियाखौ लानानै जों हिसाब मोनसे खालामदों जोंनि अफिसियेल जिथु रेकर्ड बे रेकर्ड मथे मात्र 2600ल' ई-रिक्शा दङ एराउन्ड 2600 खिन्थु टाउनावथ' बेनिख्रुइ बहुद बांसिन ई-रिक्शा सोलियो नालाय दा बै बाहेरनिफ्राय फैनाय ई-रिक्शाखौ जों कन्ट्रल खालामनो नागिरदों आरो बेनि उनावहाय बे कन्ट्रल खालामखाङोब्ला बे नोंथां होननाय जिथु सोंनाय बे हयथ' सलिउसन जागोन